Kerak salo hakotorni Ministry of Tribal Affairs bedekni coba-cobai khorokdok gori borokno yafarai rezakha manui faljaknai thela malkhong borokni yago thela yafarai rekha hastiniti prasha hamkarai mantri Vikas Debbarma नमस्कार किस्मत चाबी खोलेगा तब आस्ते-आस्ते देवो मरा वो पूरा संग किदिलो भाई पोजिशन ही तसे कोई तो मानुस तुलता मैडम हमने साइड पे जाओ Kerak salo Gorkha Bostini Tribal Welfare Tangnok Bskango Khorokdok Borokni yago thela malkhongni chabi yafarai rekha hastiniti prasha hamkarai mantri Vikas Debbarma Manjakha Tribal Welfare bedekni director no khoboi hafangni kubun ojamarok Tini Tribal Welfare Department hoite Tini Agartala tongnai rongno bui bebaksa buni dofa bai baksa bania khainani bagai jong tini department hoite jong 6টা ফুট মানে চাথাই ফালনানি বাগৈ जों तिनी तरफ बरं तिनी जों डिस्ट्रिब्यूशन खायगा आगामी दिन चिनी बरं चिनी जरा बरक दफानि ब चिनी तिप्रासा रंग जों ब बुनि दफा बाय बाक्सा जों ब बानिया खायना मुसुंगो आगामी दिन चिनी बरं रंगनि बागै जों आं एज तिप्रासा हामक्राय मन्त्रि इंगै जों मुसुक दिन चिनी बरं रंग जे बानिया खायनानि बागै जों चिनी डिपार्टमेंट होइते चिनी डाइरेक्टर जेबेबे सामुंतां दङ चिनी सेक्रेटारि जेबेबे सामुंतां दङ चिनी दफानि बागै जों बुसकांगो बुनि दफाय बाक्सा जों बानिया खायनाय आमानि बागैनो प्रथम दाब जों ओ जे चाथाय फालनानि बागै शहराव चाथाय फालनानि बागै बंनो ताबुक ठेलागारि रिजाखा आगामी दिन बंनि रां पैसा जे नांमानि बंनो रां पैसा जों सापर्ट खायनाय ते आगामी दिन जों बुरै रङ टम टम फोरोंगै टम टम इलेक्ट्रिक्स माने टम टम उन्नत धरনের टम टम जों टम टम जों बुरै रङ भांनाय ते आगामी दिन चिनी तिप्रासारखौ जों गया बयबे बाक्सा जों आगगनाय जों आबानि बागैनो चिनी तिप्रासा हामक्राय नि बागै जों सबसन वान सुगै दङ चिनी दफाबा जों चिनी डाइरेक्टरनि लगे जे खायनान माने खाय दङ जों तिप्रासारनि बागै जों अनेक किछु खायनाय ते बुसकांगो चिनी तिप्रासारनो आगगनि बागै जे नांमानि जों खायनाय हामबाय माहायतुगान चिकन सानि बिसिंते बुसुरते हामक्राय बिसिंते रां मारि आजि माननाय आं खरकसे चाराय आनो आनि नगो सकपायजाक कयेकदिन सिगां এই उत्तर गेटआव चिनी राजबारि बुसकांगो कायसा चाराय मानदानि चाराय बसाव सार आं दिल्ली फालमाया पुरा 20,000 টাকা आं फालिमानो होनो जदिन 20,000 টাকা जदिन फालिमा हाकाय मिनिमाम 10,000 ब लाभ खायो एकजन चाराय जदिन 10,000 টাকা लाभ खायगाय मासो 3 लाख টাকা लाभ खायो 3 लाख টাকা जदिन ब लाभ खायगाय तैताम नांबा कायसा फर्स्ट क्लास ऑफिसर चिनी डायरेक्टर से 3 लाख টাকা मायाना हा कायसा बानिया खायनि जदिन 3 लाख টাকা इनकाम खायमा हाकाय बिनि तैताम नांबा बिनि संसाराव कोनो अभाव दंला आबानि बागैनो जे सिखला चाराय रंनो जों बुसकांगो तेब आगग्रिना बागै जों स्किल डेभलपमेन्ट बिसिंते गारि चाका थाफानानै गारि सोखै थाफानानै गारि फोरोंनानै जे स्किल डेभलपमेन्ट खायमावनो चिनी बर रंनो जों खायनाय जों बुसकांगो चिनी तिप्रासा चाराय रं जारा साख्रिनि बागै गुरि तंनारा ओ सिखला रंनो आं सावो फायदि आगग्रि बुनि दफाय बाक्सा आगग्रि बानिया खायनो आगग्रि जों नंनि लगे तंगो जों जे रां नांमानो जों रां दिनाय Raja Khora Aguli Nishimi Omit Nikokthum Chini Khorang